मायो दाउदै हे लोगोफोर गुड मर्निं बहुत दिननि उनाव नै जोंना पुष्पाराजनि फिसाला आरुलासा बिराद गिदिर जाबाय खानाय सानाय लाना फैबाय बिथाङा केरेला ना बेंगलर थायोनो दाना डेन्जार जाबोबाय नै मा माहाय थादोंमोन केरेला ना बेंगलर केरेलायाव ना नागाव केरेलायाव मा मानसि थायोब्रा तामिल नामा ना केरेलियान डेन्जारलै बे मानसिया बिराद गिदिर जाबाय न'खाय सेंग्रा हाबा माला लागोन हाबा आरो 5 बोसोर जाम्बा मानसिनि जिउआ 18 जायाखै दालाय नोंना जाबाय माथो 18 बालाय मानसिनि जिउआव गाबोन दं गाबोन गैयाब्रा 18 बोसोरावनो मानसि जालायो आरे लानांगौब्रा डेन्जार नै बर' फिल्माव सोरबा नांगौबा लाना थांफैनो इखो फंबाया डायलग होगोन नामा डायलगबो होगोन बुलायलायनायाव बिराद हायो KGF नि डायलग गालाला मा सिरि सिरिब्रा नोंसोर ओरै थांब्रा ओरैजाय सिरि सिरिलै मानसिया बुखावजोबना दोङो ओमफ्राय माला थांगोन आरोबाव खामानियाव नोङो बिमा जाबाय मानसिया सिनेमेटिक लुक्स होनोसै ना इखो सिनेमेटिक नायनो ला डेन्जारलै मानसिया नै मोनसे मेजिक देखायनो नागिरदों जोंना गथमा देखायथोंसै आरोना देखायदो मायो दाउदै आया मोननै देरना लाबोबाय एफा जल्दि बिराद रोङो ना गथमा जादुआलाय माबालाय नै दाउदै मोननै देरना खासि डाइरेक्ट आनि दाउदैया थुरि फाख्रा टेटे दाउनिब्रा गालाया मोनायाव जा मिनिनांगौ मिनिखादो गैखालाय ओमफ्राय बैसाग मावलायलायो मिनिनाया बिरलांगोन दे नों साइस नुदोंना लै आंखौ गलास जाबाय खोमा दहायनिफ्राय जांख्रिथिंबाय थानाया गोरलैनिफ्राय थाबा माबायो गोरलैनिफ्राय थाबा आलियावसो दैयो नामा होनबायो जेराव मेराव दैयो दे आलि जेराव मेराव दंफाङाव दैयो होननानै सानदों आङो मोनहैनायाव जोंनियाव बिराद गाबबाय थायो बिमाया